আহিলে হেল কেটা বজাত কাজ হ'ব नंगौ बाबा गारियानो गारि टिकेट लाफैबाय नामा फालथुलाय इमानो बेनिखायनो दा मा जाखो जोब्बाय नामा नंगौ मोजां नङा ओंखायनोथ' फैजोब्बाय मानसिफ्रा बेनो लास्ट नामा ओमफ्राय बेनो लास्ट न'ल' हाबनासो मोजां नंमारा खोमा ओंखायनो ini motor mana जाब्रा बादि बेरायदों गारिफोर सेकेन्ड हेन्ड लानानै सालायबाय थाबानो जागोन मोनसे माबासो फानफैबावदों मालाय बेसर फानफैबावदों बेयावनो फानफैदों दहाय लोगो मोनदों गावनि फिसाजोनाव थांनानै फिसाजों थानानै फानदों खोमा फानना सिनिफ्राय थांलायनायानो मोजां नङा जाबाय न'फोर बावनो नङा माथो थानो जायगा गैया बाला सेरा सेकेन्ड फैगोन जों बे बबेनि गारिखौनो खायला खुला गारिफ्रा थाइसे थाइसे ग्रुपब्लाबोथ' बहुद मोनगौमोन दै पार्किंआव खालामनांगौमोन बे जलिया रोङासै बे आइडिया फैयाखै बेनाव दाबो खेला खेला खेलानो गेलेजोब दे बाबायाव नोंसै माथो मोजां नङालाय मार जाखो खेला आंथ' नुगोन बेखौ इउटुबारा मानसिखौ माथो खेला साबसिन जानांगौ जानांगौथ' आरो वा पेन्देलखौबो देग्लाय डिटेल नुदों माथो माबा गोजासो बे बैथालांफोरजों खेर'निजों दैखौफोरा बैथालांफोरजों जानो स्करबर्डआ माथो दं अ थाङा औ फैदों थग्रा सिनाव जायगा लानोसै नामा